Welcome back to our girl lesson लोगोफोर so दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों 6.3 नि 2 नाम्बारनिफ्राय स्टार्ट खालामगोन so नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौ जुदि नायाखैब्ला सिम्पली प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय so जों कुइसनखौ नायनोसै एसे मा दङ so बेवहाय नाय मा दङ सावगारि 6.35 आव माने नै मोनसे सावगारियाव ट्रायंगल ODC सिमिलार ट्रायंगल OBA बिनिफ्राय होनाय दङ एंगल BOC इक्वल टू 125 डिग्री होनाय दङ बिनिफ्राय एंगल CDO इक्वल टू 70 डिग्री होनाय दङ बिनिफ्राय दा मा दिहुननांगौ जों दिहुननांगौ जे एंगल DOC एंगल DCO आरो एंगल OAB खौ जोङो दिहुननो नांगौ सो बेखौ आं डायग्राम लानानै बुजायनोसै लोगोफोर सो डायग्रामखौ आं आखिग्रोनाय जाबाय बेथिं so नैबायदि दं डायग्रामा so नैबे D नैबे B बिनिफ्राय नैबायदि बिथिंबो दङ नैबायदि नैबे C आरो नैबे A दा नैयाव जोंना नैबे होनाय दङ 70 डिग्री बिनिफ्राय नैबे नैखौ होनाय दङ नै O होनाय दङ हा लोगोफोर नैबे जोंना डिग्री होनाय दङ 125 डिग्री बे 125 नि बे बिनिफ्राय जों दा मा दिहुननांगौ जों दा दिहुननांगौ DOC so आं बेखौ बेलेग कालारजों लिरना होनोसै DOC जों नैनि मानखौ दिहुननांगौ लोगोफोर so बिनि उनाव मा दिहुननांगौ DCO नैनि मानखौ दिहुननांगौ बिनिफ्राय लास्टआव माखौ दिहुननांगौ OAB so नैनि मानखौ जोङो दिहुननो नांगौ so दा बेखौ सिम्पल आरोना लोगोफोर so जोङो मिन्थिखागौ जे जोंनिया मा लोगोफोर जोङो मोनसे स्ट्रेट लाइन जुदि बोयोबा नैबायदि मोनसे जुदि थोंगोर हांखो बोयोब्ला स' बिनि सायाव जुदि नैबायदि जायखिजाया मोनसे जुदि जायखिजाया रे थायोबा आरोना बेबायदि जुदि थायोब्ला बेखौ जोङो नैसोर मोननैनि दाजाब गासै बेसेबां जायो लोगोफोर 180 जायो बेखौथ' जों मिथिखागौ जायखिजाया मोनसे हांखोआ जुदि मोनसे गोथों हांखोखौ जुदि दानस'योबा बे मोननै खना सोमजिहोगोन ना बे मोननै खना सोमजिहोनायखौ जों जुदि दाजाबना होयोबा जोंना मा जायो 180 जायो जुदि नैखौ 1 हमोबा नैखौ 2 हमोबा 1 + 2 दाजाबना जोंना मा जागोन लोगोफोर बिनि माना जोंना जागोन 180 डिग्री स' दा आङो नैखिनिखौ आं बुजायदोंसोमोन जास्ट लिरना होनसै दा आङो बेखौ फार्स्टनिफ्राय सल्युसन नैनिफ्राय लिरनोसै हा नैबे 2 नाम्बार माने बे 6.3 नि 2 नाम्बार स' सल्युसन खालामनोसै आङो दा गिभेन होना थानायखौ लिरनोसै आं गिभेन मा होनाय दङ जोंना ट्रायंगल ODC महरसे ट्रायंगल OBA स' बेबायदि होनाय दङ क्लियार स' बेनि उनाव एंगल BOC इक्वल टू बेसेबां होनाय दङ BOC इक्वल टू 125 डिग्री बेनिफ्राय होनाय दङ एंगल CDO इक्वल टू बेसेबां होनाय दङ जोंना 70 डिग्री होनाय दङ दा जोङो दिहुननांगौ से देयारफोर मा नांगौ जोंनि मानखौ नांगौ DOC इक्वल टू व्हाट DOC नि मानखौ दिहुननांगौ बिनिफ्राय आरो दिहुननांगौ DCO नि मानखौबो दिहुननांगौ आरो लास्टआव दिहुननांगौ जोंनिया OAB इक्वल टू व्हाट दा बे मोनथामनि मानखौ जोङो दिहुननो नांगौ लोगोफोर स' दा सिम्पली बिसोरखौ माबायदि दिहुनगोन नायदो नाय जों मिथिगौ दानिनो बुजायखाबाय आं नायनायाव DOB आ मोनसे थोंगोर हांखो ना स' दा बेवहाय जोङो मा लिरनो हागोन लोगोफोर DOC + BOC इक्वल टू 180 डिग्री बेखौ जों लिरनो हागोन माबायदि लिरनो हागोन आं बेखौ एसे लांना होनोसै एसे देयारफर जों मा लिरनो हागोन एंगल DOB इक्वल टू 180 डिग्री लिरग्रोबाय आङो नाय माने थोंगोर नालाय नैसा सिदा मोनसे जुदि रेयाव जोंनिया बेसेबां डिग्री थायो लोगोफोर 180 डिग्री स' दा नैखौ लायोबा DOB आ जोंना बेसेबां दङ 180 डिग्री स' दा DOB खौ जों मा लिरनो हायो DOC + BOC दोनैनि जायगायाव मा लिरगोन आङो इमप्लाइज दोननानै एंगल DOC + एंगल BOC इक्वल टू 180 डिग्री बेखौथ' मिथिखागौ ना स' बिनि उनावहाय जों मानफोरखौबो जुनसै नैबे नैखौ बुजिना लोगोफोर नैबे 180 जानायखौ मोनसे जायखिजाया ओरै सिदा हांखो थायोब्ला नैबे जुदि हमना ला A नैबे जुदि B नैबे जुदि C जायोबा ABC बेसेबां जागोन बियो 180 डिग्री थागोन मोनसे लाइन मोनसे हांखो माने थोंगोर हांखोयाव बेसेबां थायो जोंनिया 180 डिग्री थायो बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय
स' DOC नि मानखौ दिहुननांगौ स' DOC खौ दोनबाय BOC नि माना बेसेबां होनाय दङ लोगोफोर 125 बेवहाय आङो 125 होजोबबाय बिथिं 180 जाबाय स' इमप्लाइज देट DOC इक्वल टु 180 डिग्री माइनास 125 डिग्री इक्वल टु दा नैनिफ्राय बेखौ दानख'बा बेसेबां जागोन जोंना मोनगोन जोङो 55 डिग्री नाय स' दा DOC नि मानखौ जों बेसेबां मोनखो DOC नि मानखौ मोनबाय जोङो 55 स' दा एबारनिया माखौ दिहुननांगौ दोङो DCO दा नाय DOC नि मानखौ जों मोनबाय 55 स' दा जों मिन्थिगौ जायखिजाया मोनसे आखान्थिथामनि जुदि जों खनाफोरखौ जुदि जों दाजाबनो हायो अब्ला बे मा जायो लोगोफोर 180 डिग्री जायो स' बे देयारफर नैथि आं खालामना होनोसै नेक्स्टखौ दिहुननो गारने देयारफर आखान्थिथाम DOC माने DOC आखान्थिथामनि फ्राय मोनो दा बिनिफ्राय जों मा मोनगोन एंगल DOC प्लास एंगल DCO प्लस एंगल निफ्राय मा एंगल ODC इक्वल टू 180 डिग्री माने नाय DOC खौ लायोबा जोंना नै खना दाजाबबा जों मा मोनगोन 180 डिग्री मोनो बे खोथाथ' क्लियार जाबाय स' दा DOC बेवहाय मा दङ नाय DOC स' DOC नि मानखौ दा बावैसो मोनबाय निया DOC नि माना बेसेबां 55 डिग्री स' दा बेखौ आं मा फज'गोन बेवहाय आं फज'नोसै DOC नि जायगायाव 55 डिग्री प्लास ओमफ्राय DCO नि मानखौ जोङो दिहुननो होदों बेखौ दिहुनगोन आङो प्लास ओमफ्राय ODC बेसेबां लोगोफोर बेसेबां होनाय दङ 70 नि उन लिरखादों आंनिया 70 होनाय दङ ODC आरो CDO एके उल्था उल्टि लिरनो हागोन स' बे बेसेबां 70 बे 180 डिग्री जाबाय स' इमप्लाइज देट नैबे जाबाय जोंना DCO प्लास बिसोर मोननैखौ दाजाबा जागोन 5 जाबाय ओमफ्राय बिदों 7 जों 5 जों 12 बेसेबां 125 इक्वल टू 180 डिग्री स' इमप्लाइज देट एंगल DCO इक्वल टू 180 डिग्री माइनास 125 डिग्री इक्वल टू माइनास खालामबा बेसेबां मोनगोन 55 डिग्री नाय जुदि जों बेवहायबो जों मा मोनखो लोगोफोर DCO नि मानखौबो जों मा मोनखो 55 डिग्री मोननाय जाबाय स' एबार जों लास्टआव दिहुननांगोन मानि मानखो OAB स' जों मिथिखागौ जे जुदि बेखौ दिहुननो गारनाय जों मोनसे बुस्थु मिथिनांगोन जे जोङो जुदि जोंनि मा होनदों मोननै आखान्थिथामा जुदि जोंना महरसे जुदि जायोब्ला बिनि मोखांसे खनाफोरा समान जायो लोगोसे मोखांसे आखान्थिफोरा मा जायो स्ट्रें रुजुथाव थायो बाट जोंनो नेयाव जोङो मोखांसे खनाफोरखौ जोङो समान लानानै जोङो खालामनाय जागोन स' दा नाय बेवहाय जोंना होनाय दंखायो मा होनाय दोङो नैबे OCD दङ आरो OAB जों जोंनिया मा लोगोफोर महरसे होना होनाय दंखायो गिभेन आं बेखौथ' लिरना लाखादों जिहेतु जों बेवहाय दा मा लिरनो हागोन जोङो बेवहाय ट्रायंगल ODC महरसे ट्रायंगल OBA स' देयारफर जों मा लिरनो हागोन एंगल A इक्वल टू एंगल C स' दा एंगल C नि माना बेसेबां एंगल C नि मानखौ मा मोन्दोंमोन नैया बेसेबां 55 मोन्दोंमोन ना लोगोफोर स' दा बे मा जागोन नैबे जोंनिया जागोन 55 डिग्री स' दा एंगल A नि जायगायाव जों मा लायो OAB थामहिनबा नैबे OAB एखे आरो ना एंगल OAB नाय नोंथांमोननो आं मोनसे खोथा बेवहायनो सावरायना होनसै जे नाय दा नोङो हमना ला ABC दङ आरो ना बेबायदि दङ स' दा बेबायदिखौ जोङो डाइरेक्ट एंगल B आन्थाबो लिरनो हागोन लोगोफोर नै एंगल B आन्था दङ नालाय दा बेखौ एंगल डाइरेक्ट B आन्था होनना बुंबाबो नोङो नै खनाखौनो बुजायगोन आरो जुदि एंगल ABC बेबायदि लिरबाबो नोंनिया बै B खनाखौनो बुजायगोन बेवहाय कनफिउजन जानाङा हा जोंनिया मा एंगल ABC होनना हमबाबो जों B खनाखौनो लागोन आरो डाइरेक्ट एंगल B आन्था हमबाबो जोङो B खनाखौनो लानाय जागोन स' बेवहाय एंगल A नि जायगायाव जों मा लिरनो हायो A खौ जोङो OAB बो लिरनो हायो CAB बो लिरनो हागोन जोङो बाट जोंनिया नै OABC दिहुननो होदों नालाय स' बेनिखायनो जोङो OAB जोङो दिहुनना लानो हायो आरो नैथिं लिरनांगौबा नैथिं जुदि लिरना होयोबा जिहेतु मा लिरजागोन जोंना नाय
नैजों बिजों समान जाबाय बिजों समान जाबाय बिजों समान जागोन आरो ना स' दा जोङो जिहेतु मा लिरजागोन जिहेतु महरसे आखान्थिथामफोरनि जिहेतु महरसे इखो आं फार्स्ट पार्टआवनो लिरना होखादों आखान्थिथामनि मोखांसे खनाफोरा समान जायो स' दा क्लियार ना लोगोफोर स' दा बेवहाय जोंनिया बेवहायनो जोब्बाय होननाय कुइसना स' दा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसनखौ जोङो स्टार्ट खालामदोनसै स' आं बेखौ फोजोबनाय जाबाय बेवहायनो स' ना एबारनिया जाबाय जोंनिया मा नाम्बार एबार जाबाय थार्ड नाम्बार जों जागायजेनलायनोसै स' नाय थार्ड नाम्बार कुइसनखौ नाय बेवहाय होनाय दोङो नाय मा होनाय दोङो ABCDआ मोनसे ट्रेपेजियाम ABCDआ ट्रेपेजियाम लानो होदों आरो लोगोसे होदों जे बेवहाय AB पेरेलेल DC माने AB जों DC जों मा लिक जायो होनदों आरो लोगोसे AC आरो BDआ खना दानखावग्रा माने डायगनेल होनदों आरो ना खना दानखावग्राखौ इंलिसाव मा होनो जोंना डायगनेल होनना बुङो बेखौ दा फोरा गावजों गाव O बिन्दोआव दानस'लायो माने बिसोरो जा जोंनिया खना हांखो बिसोर मोननैया जोंना O बिन्दोआव गावजों गाव दानस'लायो होनदों आरो जुदि बेबायदि दानस'लायोब्ला मोननै आखान्थिथामनि महरसेयारि मोनसे रादाय बाहायनानै दिन्थिदि OA बाय OC OB बाय OD बेबायदि जोङो दिन्थिनांगौ स' नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना जों दा जा थियराम सावरायदों माने थार बुंथि जा सावरायदों बेफोर थार बुंथिखौ नायनानै ला मानोना थार बुंथिया भेरि मस्ट इम्परटेन्ट नै सेप्टारनि थाखाय स' नोंथांमोना जायखिजाया सोंनो दङबा थार बुंथिनि सायावनो जा एक्सारसाइसनि सायावनो जा जोंनो कमेन्टजों सोंहरनो हागोन स' जोंना एसे नेटआबो प्रब्लेम जागासिनो इखानसेया स' बेनिखाय भिडिअखौ एसे लेट आपल'ड खालामनो गोनां जादों स' सिन्था खालामनो नाङा नोंथांमोना जों जेसेबां हायो नोंथांमोननि कमेन्टआव जा सोंहरो बेखौ जोङो खालामनो नाजागासिनो स' जों एबार थार्ड नाम्बारखौ आङो डायग्रामजों बुजायनोसै लोगोफोर स' एबार मा नाम्बार थार्ड नाम्बार हा एबार 6.3नि थार्ड नाम्बार माने 3 नाम्बार स' बिनि जुदि डायग्रामखौ जुदि जों नायोब्ला जोंनिया आं डायग्रामखौ बुजायना होनोसै मोनसे ट्रेपेजियाम लानो होदों आं नैखौ आखिबाय हा मोनसे ट्रेपेजियाम आखिबाय आं नैखिनाखौ मोननै माबाना लानोसै र' नैबे ट्रेपेजियाम दा बेखौ ट्रेपेजियामखौ ABC होबाय आं ABCD ट्रेपेजियामाव लोगोफोर बिनि मोननै साइडआ लिक जायो हा दा आं नैजों बिजों लिक होना दों नालाय जोंना AB लिक DC होनाय दंखायो कुइसनाव नाय मा होनाय दोङो AB लिक DC माने AB जों DC जों जोंनिया पेरेलेल जायो होनना होदों आरो AC खावांखौ बोनो होदो नैथिं बिनिफ्राय BD दोनैदो बोनो होदो आरो बिसोर मोननैखौ जुदि फोलांजाबबा जोंना नै O बिन्दु जोंनिया दानस'यो होनदों लोगोफोर दा जुदि बेबायदि जुदि दानस'योबा जों मा दिन्थिनांगौ जों दिन्थिनांगौ जे OA बाय OC माने नै OA बाय OC आरो OB बाय OD दा बेबायदि जुदि दिहुननांगौबा नैखौ आरो नैजों लादों बिनिफ्राय बेजों स' होमब्ला जोङो नैसोर मोननै आखान्थिथाखौ जोङो महरसे जुदि दिन्थिनो हायोबानो डाइरेक्ट जोङो बिनि आखान्थिथामनि महरसे जायोबा मा जायोमोन आखान्थिथामफोरा मोखांसे आखान्थिथामफोरा स्ट्रें रुजुथाव जायो ना लोगोफोर स' बेनिखायनो जोङो नैसोर मोननैखौ जुदि जोङो महरसे दिहुननो हाबानो स्ट्रें रुजुथाव लिरनो हाबाय बास दा जों जास्ट बेखौ जोङो महरसे माबा दिहुनगोन बेखौसो जोङो नायगोन स' दा आं बेखौ खालामना होनोसै सलुसन हमनानै सलुसन गिभेन होनाय दङ सिडिया मोनसे मा होनाय दङ जोंनिया ट्रेपिजियाम ABCDया मोनसे मा लोगोफोर ट्रेपिजियाम जेराव आरो मा होनाय दङ जेराव AB पेरेलेल मा DC ओमफ्राय मा दिन्थिनांगौ OA बाय OC इक्वल टु OB बाय OD स' जोङो बेबायदि दिन्थिनांगौ लोगोफोर स' दा दिन्थिनोसै सिम्पल जोबोर इजिनि बेबो स' नाय बेवहाय जों
ट्रायंगल OAB ट्रायंगल मा ट्रायंगल AOB बो लाजागोन OAB बो लाजागोन आरो ट्रायंगल ODC ट्रायंगल OAB लाबाय आरो ODC मोननै ट्रायंगल लाबाय माने नै मोनसेखौ लाबाय नै मोनसे ट्रायंगलखौ लाबाय आरोना नै मोनसेखौ बेनिफ्राय नै सानि मोनसेखौ लाबाय बाहागो मोननै ट्रायंगल लाबाय बेखौ लाबाय आरो बेवहाय ट्रायंगल OAB आरो ट्रायंगल ODC आव जों मा लायो एंगल O इक्वल टू एंगल O इक्वल टू एंगल O लिरला आङो एंगल AOB इक्वल टू एंगल DOC मा लाखो लोगोफोर AOB इक्वल टू एंगल DOC बेखौ मा होनगोन जोङो भार्टिकेलि अपोजिट एंगल भार्टिकेलि अपोजिट एंगल बेबायदि लिरना होबानो जाबाय स' नोंथांमोनखौ आं बुंनो सानो भार्टिकेलि अपोजिट एंगलनि बर'खौ मा होनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हर अब्ला आं बुजिगोन जे नोंथांमोना भार्टिकेलि अपोजिट एंगल माने मा बुजियो होननानै मिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना बर' बेखौ मा होनो कमेन्ट बक्सआव आंनो कमेन्टनि थ्रुजों लिरना हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव आरो आं बेखौ माबायदि बेबायदि मानो जायो आं बुजायनोसै एसे जुदि जोंनिया मोननै आंखा जुदि गावजों गावनि बायदि जुदि दानसयोबा बिनि उल्था खनाफोरा मा जायो जोंना समान जायो माने नै 1 जों नै 2 जों समान जागोन नै 3 जों 4 जों समान जागोन थिग बिदिनो नैखौ जुदि नायोब्ला बिदि ओरै दानसलायदोंना अब्ला नै खनाजों बे खनाजों नै सानैजों नै सिंनि खनाजों समान जागोन जे लोगोफोर माने नै आरोना जुदि जों नायनो थाङोबा नै औवा नैथिं जि खना सोमजिगोन बिथिंबो एखे खनाखौनो सोमजिगोन स' बेनिखायनो बे समान जाबाय स' बेनि उनावहाय जोङो मा लिरनो हायो आरो जों लिरनो हागोन एंगल BAO इक्वल टू एंगल OCD ओमफ्राय एंगल ODC इक्वल टू एंगल ABO बेबायदि जागोन लोगोफोर स' बे मानो जाखो बे जाबाय जोंनिया उल्था मोखां इसिं खना उल्था मोखां इसिं खना ओमफ्राय नैबेबो मा उल्था मोखां इसिं खना स' मानो उल्था मोखां इसिं खना जाखो नाय जों बेखौ नोंथांमोना एक्चुअलि क्लास 9 एसे मोजां सोलोंबा मोजां बेफोरखौ स' क्लास 9 निफ्रायनो फैजेनदों बेफोरो क्लास 9 खौ जाय मोजां सोलोंदों बिथांमोनाथ' गोरलैयैनो बुजिगोन स' माने जों जुदि मोननै जुदि नैबायदि जुदि लिक जायोब्ला लोगोफोर बेखौ जुदि नैबायदि मोनसे जुदि हांखा नैबायदि दानसयोब्ला जोंना नै खनाजों मा जायो समान जायो माने उल्था मोखां इसिं खना होनना बुङो आरो इखोनो आरोना स' नै जों बिजोंसो समान जागोन बिनिफ्राय नैथिंनिदों आरो नैथिंनिदों समान जागोन बेखौनो उल्था मोखां इसिं खना होगोन स' बेवहाय नाय दा नै AB जों आरो DC जों जोंनिया लिक लोगोफोर नै AB जों DC जों लिक आरो नाय नैबे ओरैबायदि दानदोंना स' बिनिखायनो नैजों मा जागोन नैजों मा जागोन समान जागोन बिनि उनाव नैजों मा जागोन समान जागोन बेखौथ' बेवहाय बेखौनो लिरबाय आङो स' ना जोंनिया एंगल स' दा एंगल प्रपार्टि बायदि जोंनिया मा जागोन लोगोफोर स' देयारफर जोंना मा जागोन ट्रायंगल OAB महरसे ट्रायंगल ODC मानो जाखो मानो बेबायदि जाखो एंगल प्रपार्टि बायदि स' बेबायदि जुदि जायोब्ला जों डाइरेक्ट लिरखानो हागोन स' जों डाइरेक्ट मा लिरखादो दा स' देयारफर OA by OC इक्वल टू OB by OD मानो लिरगोन बेखौ मा होनना लिरगोन जों बेखौ महरसे आखान्थिथामफोरनि महरसे आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव थायो मा जागोन लोगोफोर माने महरसे आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव थायो बेनिखायनो जोङो बेबायदि लिरना होबाय आरोना स' बेखौथ' जोङो थार बुंथि मामोन लोगोफोर बेयो
थार बुंथि 6.3 मोन खोमा ना स' नोंथांमोना बे मा थार बुंथि बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्टनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय स' दा जों गोबाव खालामलासिनो 4 नाम्बारखौ जोङो सावरायलायनोसै लोगोफोर स' एबारनिया जाबाय 4 नाम्बार स' 4 नाम्बार खालामनो कारने आं नैथिंखौ नै बाहागोखौनो आं इउज खालामदोंसै नै बाहागोखौ नैबे थार्डआ थाखाबाय बेवहायनो स' एबार 4 नाम्बारखौ आं बिथिं खालामसै एबारनिया जाबाय मा नाम्बार 4 नाम्बार स' आं कुइसनखौ दिन्थिना होनोसै नायदो मा दं कुइसना सावगारि 6.36 सावगारि माखौ नायनो होदो नै मोनसे सावगारिखौ नायनो होदो बेखौ 6.36 आव QR by QS QR by QS आरो मा होदों QT by PR होनाय दोङो आरो इनिफ्राय एंगल 1 जों एंगल 2 जों समान होनाय दोङो स' दा दिन्थिनांगौ ट्रायंगल PQS महरसे ट्रायंगल TQR स' दा आं बेखौ डायग्रामजों बुजायनोसै आरोना स' डायग्रामखौ आं आखिग्रोना लानोसै बेखौ बिजाबावनो दोङो हा डायग्रामा स' अब्लाबो आं डायग्रामखौ आखिना लानोसै खेबसे QPT nilai S nilai R स' आं होनायफोरखौ ओरैनो लानोसै आरोना given लिनसै दा given QR by QS equal to QT by PR बेवहाय नाय दोङो आरो नाय दोङो आरो एंगल 1 equal to एंगल 2 नैबे 1 हा नैबे 2 आरो नैबे P सिनायदोंना लोगोफोर P नैबे T नैबे S नैबे R नैबे एंगल 2 नैबे एंगल 1 नैबे Q स' बेबायदिनो दोङो दिन्थिनांगौ दे दिन्थिनांगौ ट्रायंगल PQS महरसे ट्रायंगल TQR स' बेबायदि जोङो दिहुननांगौ आरोना लोगोफोर स' दा बेखौ खालामनो थाखाय नैबेथ' जोबोर गोरलै नोंथांमोना बेबायदिसो बुजायनाय लोगो लोगो बेबायदिसो गोरलैथार माथो होननानै सानगोन स' खालामसै आं सलुसन होनो बेवहाय एंगल 1 इक्वल टू एंगल 2 स' इमप्लाइज जों मा लिरनो हायो PQ इक्वल टू PR लायो स' बे मानो जायो आं नोंथांमोनखौ डायग्रामजों बुजायनोसै नाय बेवहाय जोंनिया नै PQR बे मोनसे आखान्थि नाम ना लोगोफोर बेवहाय नै खनाजों जोंनिया समान होन्दों नालाय स' अब्ला नैसोर मोननै आखान्थिया मा जागोन जोंनिया समान जागोन मानो समान जागोन आं नोंथांमोनखौ बुंसै जे जोंनिया गोरोबनै माने बेखौ मा होनोमोन जोंनिया नैखिना बेखौ आं बर' मा होनोमोन बावबाय स' जायखिजाया मोननै आखान्थिया गोरोबनायखौ जोंना मा गोरोबनै आखान्थि होनगोन खोमा गोरोबनै आखान्थिथाम माने मा जोंनिया जायखिजाया मोननै आखान्थिया मा जागोन लोगोफोर गोरोबगोन आरोना स' दे बेबायदि जुदि गोरोबनै आखान्थिथामनि बादाव जोंनिया जायखिजाया मोननै आखान्थिया गोरोबनाय जागोन आरो बिनि बै मोखांसे आखान्थिथामनि खनाफोरा मा जागोन मोखांसे खनाफोरा समान जागोन स' मोखांसे खनाफोरा जुदि समान जायोबा बिनि मोखांसे आखान्थिथामफोराबो मा जायो मोखांसे आखान्थिफोराबो समान जायो स' जिहेतु जोंनिया नै 1 आरो 2 जों समान बिनिखायनो जोंनिया नै दों आरो बेजों मा जागोन जोंनिया समान जागोन लोगोफोर स' बेनिखायनो नै PQ जों आरो नै PR सरि नैबे एंगल नङा नैबे PR जों आरो PQ जों समान जागोन मानोना आं नैयाव बुजायखाबाय नैयाव आरो लिरोबा मानोना
मोखांसे खनाफोरा समान जाबा मोखांसे आखान्थियाबो मा जायो समान जायो क्लियार ना लोगोफोर एकदम गोरलै आरोना बुजिना लाबानो जाबाय जे जोंनिया आं नैखौ बुजायबाय गोरोबनाय आखान्थिथामखौ लानानै बुजायबाय आङो जे जोंना मोननै आखान्थिया जुदि आखान्थिथामनि मोननै आखान्थिया जुदि समान जायोबा बिसोर मोननै आखान्थि नांजाबनाय खनाफोराबो मा जागोन जोंनिया समान जागोन आरोना स' दा बेबायदि लिरबाय स' देयारफर आरो मा होनाय दंमोन जोंना बे होनाय दंमोन ना आरो होनाय दं मा होनाय दंमोन बेखौ लिरनोसै आङो QR बाय QS इकुवेल टु QT बाय PR बेबायदि होननाय दङ स' नाय बेखौ आं दा QR बाय QS खौ लिरबाय ओमफ्राय QT खौ दोनबाय QT खौ बाट नाय PR नि जायगायाव जों मा लायो लोगोफोर PR नि जायगायाव जों लिरनो हायो PQ स' नाय जोंना बेवहाय मा मोनखो बेवहाय नोंथांमोना नुबोनो मोनबाय QR बे QR ना नाय QR बाय QS बिनिफ्राय QT बाय PQ माने QT बाय PQ स' बेबायदि जोंनिया मा जायो बे मा थियराम जायो लोगोफोर बे जाबाय जोंनिया मोखांसे खनाफोरा स्रें रुजुथाव थानाय बायदि जोंनिया थियराम जाहैबाय स' मोखांसे खनाफोरा जुदि जोंनिया स्रें रुजुथाव थायोब्ला बे जोंनिया मा जायो लोगोफोर मोखांसे खनाफोरा आखान्थिथामनि मोखांसे खनाफोरा जुदि स्रें रुजुथाव जायोबा बे जोंनिया मा जायो महरसे जायो स' दानिया मा जागोन देयारफर डाइरेक्ट लिरनोसै देयारफर आखान्थिथाम PQS महरसे आखान्थिथाम TQR मानोना मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव थाबा मा जायो बे स्रें रुजुथाव थाबा आखान्थिथाम मोननैया आखान्थिथामफोरा मा जायो महरसे जायो स' मा जागोन लोगोफोर मानोना मोखांसे आखान्थिथामफोरा जुदि जोंना स्रें रुजुथायाव थायोब्ला आखान्थिथामफोरा मा जायो महरसे जायो स' लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो बिसोर 2, 3 आरो 4 नाम्बारखौ सावरायनाय जाबाय स' जों बेनि नेक्स्ट भिडिअ जोङो 5, 6, 7 बेफोर जेसेबां हायो जों सावरायनो ट्राइ खालामगोन स' नोंथांमोना बे उननि कुइसनखौ हायोब्ला नोंथांमोना नै भिडिअखौ नायनानैनो खालामनो ट्राइ खालाम जुदि हायाब्ला नायना जों बे नेक्स्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नायबानो जाबाय आरोना स' गोजोन लोगो स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय